खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। देरहासार बादायगिरिया मोनगोन देरहासार बान्थाया 5 लाख रां, उन बान्थाया 1 लाख रां। अनलाइननि गेजेरजों थिसनहरदो गावबा गावनि मुं। लिंकआ जाबाय www.bodolandinkhongtelevision.com। खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। दिनैबो आसामाव कर'नाजों 5 सुबुङा जिउ गोमाबाय। आसाम पुलिसनि 402 जवाननि देहायाव कभिड-19 पजिटिभ। आटासुनि आगु आफादगिरि असिनि सेथिया गैलिया। कानपुर एनकाउन्टाराव बिकास दुबेया गावथारजाबाय। लखिमपुराव नखरसेनिनो 9 सुबुंनाव कभिड-19 पजिटिभ। क'क्राझाराव बिटिसिनि फिसारि बिफाना माहारियारि गेजेर ना आबादारि सान खुंदों। दानिया आबुं रादाब। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव आरोबाव गुबुन 4 सुबुङा दिनै जिउ गोमाबाय। बेजों लोगोसेनो आसामाव कर'नाजों जिउ गोमानायफोरनि बिबाङा 30 सिम बांबाय। दिनै कर'नाजों जिउ गोमानाय 4 कर'ना बेरामिफोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट खालामनाय जादों। बे रिपर्टखौ होदों आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। दिनैसो जिउ गोमानाय कर'ना बेरामिफोरा फारियै राखाल देब 42 बोसोर, रमेश कायास्था 68 बोसोर, सुखामय भौमिक 72 बोसोर, आर'हि बरुवा सयकिया 70 बोसोर आरो हरिचर नाथ 53 बोसोर होननानै सोरखारनि सुलुङाव बुंदों। मख'नो गोनांदि गोदानै कर'नाजों जिउ गोमानाय 4 सुबुंनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। मुलुगनाङै महामारि जाहोनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गोबांसा पुलिस जवानफोराबो गाग्लोबजाबाय। कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनायाव सावस्रि बिफानजों लोगोसे समानै जुजिफानाय आसाम पुलिसनि 402 जवानफोरनि देहायाव दासिम कभिड-19 पजिटिभ मोननो हाबाय। बेनिनो 116 पुलिस जवानफोरा गाहाम जाफिनबाय। बे रिपर्टखौ होदों आसाम पुलिसनि एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल जिपि सिंहआ। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि बांसिनथार जवानफोरानो आयेन आब्रुथिखौ थियै लाखिनो आरो सामलायनो डिउटियाव थानाय समावनो कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों। बेखौबो मख'नांगोन दि दासिम आसामाव 14,600निबो बांसिन सुबुंफोरा कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। बेनिनो 9,147आ गाहाम जाफिनबाय आरो 27 सुबुंफोरा जिउ गोमाबाय। अलटाइ आहम स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै आटासुनि आगुनि आफादगिरि असिनि सेथिया आरो गैलिया। बिस्तिबारखालि हर गेजेराव आटासुनि आगु आफादगिरि असिनि सेथिया गुवाहाटी नोगोरमानि गंसे प्राइभेट देहा फाहामसालियाव जोबथा हां लाबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला असिनि सेथिया माखासे सान सिगांनिफ्रायनो केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दंमोन आरो नोगोरमानि हेल्थ सिटी हस्पिटालाव बिनि ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि आटासुनि आफादगिरि आरो बोसोनगिरि महरै समाजनो सिबिथाय होनायनि उनाव असिनिया बिजेपि दोलोआव जइन खालामदोंमोन। बबेखानि थांनाय 2016 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव आसानि सेथिया शिबसागर बियाबाव उदां बिजाथि महरै बाहागो लादोंमोन। 8 पुलिस जवानफोरखौ बुथारनायनि गाहाय दायनिगिरि गेंस्टार बिकास दुबेया एनकाउन्टाराव गावथारजाबाय। कानपुराव मोनसे एनकाउन्टार गेंस्टार बिकास दुबेया जिउ गोमाबाय होननानै दिनै फोसावदों कानपुर पुलिसआ। बेनि बागै कानपुरनि एसपि अनिल कुमारआ फोरमायथिनाय बादिब्ला बिकास दुबेखौ बिस्तिबारखालि मध्य प्रदेशनि उज्जैन थानसालियाव पुलिसआ हमनो हादोंमोन। मध्य प्रदेशनिफ्राय कानपुराव सोलिगासिनो थानाय समाव पुलिसनि गारिया जाब्रबथाय जादोंमोन। बे जाब्रबथायखौ खाबु लानानै बिकास दुबेया खारखुमालांनो नाजादोंमोन, नाथाय पुलिसआ जाथायसालियाव बिकास दुबेखौ एनकाउन्टार खालामो। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन मोन 60 केसजों लोगोसे कानपुर पुलिसनि थाखाय मस्ट वान्टेड जानानै दंमोन बिकास दुबेया। लखिमपुर जिल्लायाव नखरसेनिनो 9 सोद्रोमाफोरा कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला नावबैसानि सामुवा गामि गपाल सयकियानि नखरनि खुदियाखौ लाफानानै गासै 9 सोद्रोमाफ्रा गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय।
बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो ओनसोलाव बयखौबो सोमखिखांहोदों। बबेखानि सामुआ गामियाव दासिम सा 13 सुबुंफोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हानाय जादों। बिटिसिनि फिसारि बिफाननि CHT आरो जइन्ट डाइरेक्टरनि बानजायनायाव दिनै क'क्राझार सोहोराव थानाय बेसिक ट्रेनिं सेन्टाराव माहारियारि गेजेर ना आबादारि सान खुंदों। बे हाबाफारियाव क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकना आलासि महरै बाहागो लायो आरो गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिटिसिनि फिसारि बिफाना मावफुंबोनाय आरो मावनो आखायाव लानाय बिथांखिफोरनि सायाव गुवारै फोरमायथिनानै होयो। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बिटिसिनि फिसारि बिफाननि गाहाय उदय कुमार बसुमतारिया बुङो दि बिटिसिनि मोनब्रै जिल्लाफ्राव फिसारि बिफाना गोजौ थाखोनि ना दिहुननो हानायनि थाखाय गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ आखायाव लानाय जादों। बियो बुंबावो, मागुर कालचार, खुसिया कालचार, माइ आबादजों ना फिसिनाय, अमाजों लोगोसे ना फिसिनाय बायदि बायदि बिथांखिफोरखौ मावफुंनो आखायाव लानाय जादों। बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव जिउ खांबोनाय ट्राइबेल सुबुंफोरा अमा फिसियो आरो अमा फिसिनायनि गेजेरजोंनो जाहाथे नाखौबो फिसिफानानै आबादारिफोरा बांसिन मुलाम्फा मोननो हायो बेनि थाखाय राहा खालामनाय जायो होननानैबो बियो बुङो। बबेखानि बिटिसिनि फिसारि बिफानाव जेबो रोखोमनि जाख्ल'थाय जायाखै। बिटिसिनि फिसारि बिफानाव जाख्ल'थाय जादों होननानै अजद होनाया राजखान्थियारि खैसारसो। जुदि बे बायदि जाख्ल'थाय जादों होननानै रोखा फोरमान होनो हायोब्ला बिसोरो बेनि सायाव राहा लानो हायो होननानैबो बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। आं जाबाय मेन्डेला आरो गुबै मुङा जाहैबाय दैमासिखा ब्रह्म। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फैनायनि मोनसे जाहोन दङ। माने बड'लेण्ड इंखं टेलिभिसना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां हाबाफारि लाबोदों। बे हाबाफारियानो जाहैबाय अल इन्डिया लेभेलाव मोनसे मोसानाय बादायनायनि हाबाफारि।